Sar, ini orang ini logisomni Anganwadi Kendro, oh, kami bagi semua sang mereka, kami tu jenuh kau kenal orang ni, kayak mana kami bagi non Anganwadi, channel kami bagi non kalah mereka, kami bisa saya kenal lagi. Pelawa media person no hambai, जों दिनै media no मारिंमान के हमहायनो थांनाय 2022 नि अक्ट'बर मास आजरानि जिमी आनि बुरै ओ अंगनवाड़ी सेन्टार बो चालुङै दंमानि पहिला हंखाथ' जोंनि आगिनि वार्कार कसाम अनिता कलय बो 1 बছर हायरमै रुगिक्लाय दंमानि बनि केन्सार गे जिबि हस्पिटाल बो भर्ती दङै दंफ्रो आफ्रो पाराव स्कुल खुलक जागलिया ओङै दंमाबाय गामिनि बर'रक सालायखेना आगिनि वार्कार कसामबाय हंके बर'क सालायमानि यागुलो आंथ' आजराराव हंके आं अम्पिओ दंमानि अट' चालगै आं आनि बिग बोसातयै गामियाव हंके इनकाम करिनि आं अम्पिओ अट' चालगै दङैमानि हंके बर'क गामिनि सेक्रेटारि आनो फुन खाइ साहारो जिनि आगिनि वार्कार अनिता कलय तो रुगिं माबाय ताव स्कुल खुलक मालिया हाइन बागै निनि बुरैनो अंगनवाड़ी वार्कार आगिनि अनितानि बदला फोरोंनायनि बागै पाराव नाव फाइ फोरोंफाय दंमानो हनै बरक साहारो हंके जों पहिला तो सयगेरा लिया जिनि पारा थां इनकाम करै हंके जों बाइके फाइमानाय सामानि पारानि बर' बोसावो नरक पारानि बागै बुकिसा वानसक दि चारेरक मा सोलोंया मा परियाङै दंखा बा स्कुल खुलक जाया मै दंखा आमाइनि सावै जों फाइका फाइमानि ताबो 10 मास ओलि दंखा 10 मास ओलि मानि रां बाहायनो खगजाफान माया जों रां बाहायनो खगजाफान मायाखौ हंगा आबनि यागुलो आगिनि वार्कार कसाम अनिता कलयबो थै थांका थै थांमानि यागुलो हंगलाय जों इन्टारभिउ मा सखा इंटरव्यू मा असोक मानी कम हंके पंचायत नि रेजुलेशन और पंचायत नि कन्वेनर सय सिल रिजाक पंचायत नि आरपीएम सय सिल रिजाक हंके ब्लॉक चेयरमैन बो बहायनो एप्रुवेल खाइजाक हंके आबनि यागुलो अमो जों रेजुलेशन तलाङै इंटरव्यू आसोखा इंटरव्यू जों टिकिखा टिकिवै अलरेडी जनो अफार ना फायदि हनिसि आनो फुन खाइका हंका आं थांका अफार ना ननि थांमानि थाङै अफिस सखै हंखानो साइमालिया बिसिङो तामङै थांका ननि अफार तिनि मालांगला खानि साजागो हंके आं अफार मालियाखै फिरगै फाइका हंका फिरगै फाइमानि यागुलो हानि हाय ताइ 1 मास लेका सगलियाना आं थिक साइमालिया आबनि यागुलो हाय हाय ताइसे इंटरव्यू मारि फिका हंका इंटरव्यू मारि फिका हंका ताबोखे खनावो ताइ खरक जानोसि सिलेक्शन खालाय रहका नै जों खनाव हंका हायनि बागैनो ताइ खरक जानसि सिलेक्शन खालाय रहका हंका तो तारमाने आनि बुरै आगियासो खालाय फैमानि ताबो तो मानगला खानि जों वानसगै दङ हंका हायनि बागैनो जों ताबो हंके तिनि हंके अरो स्कुल फायै जों स्कुल तालारनानि बागै जों ताबो स्कुल तालारिखा हंके ते ओ स्कुल ताला जों ओ जेता प्रब्लेम लाइ दंमानि आबनि समस्या जों दंमानि आबनि सल्व यासा जों स्कुल ओ तालानो जों ताइ खुलो यानि जों वानसगै दं Aunti kami ni borok eba lukurok borok ketam sa गामिनि लुकुरक गामिनि बर'रक हंके जनो बनो सावो अनिता जेहेतु सा खामियाङै दंमाबा नक बनि बदला नक खालाय दं फाइगेरा दिहिनि सावै जों फाइका गा फाइमानि यागुलो गामिनि लुकुरक हायनि हाय पारानि जत्त अकरा साखररक मीटिंग खालायै सालायखा सालायमानि यागुलो बराव आ दिनो रेजुलेशन काइसा कमो नरो नाइमानो अरो लुकुनि प्रेसिडेंट सय सिल लिजाक ताइ सेक्रेटारि बाहायनो सय सिल लिजाक दं बरक सालायखा अनितानि बदला तुनिरानि देवरमा बनो स्कुल चालुयै दंथों हनै पारानि लुकुरक बाहायनो अमो रेजुलेशन जनो पास खालायरि मानि हंके अरो यां उगलगो दङ हंके पारानि बर'रक आरो जे मीटिंग मा जानाय रक बरक सय रिमानि अमो बरक साखी ओ तुनिरानि देवरमानो अनितानि बदला खालाय दंथों हनै पारानि बरक रेजुलेशन जनो पास खालाय सैरि मानि कमो borok usin ni to aro अरो साखीव हंका
30 jona tongoro soi rinai rok kamini boro rok mo Kami itu besar family toh. sini kami bo family job card by hingga to 38 job card moti tui 38 family kau Oke omo bo ICDS ni andaran bo thaya kelayu. omo hingga kila ICDS ni andar kelayo omo ke kila o centani bu hingga utur bormura para পঞ্চায়েত পুরা panchayat utur bormura panchayat ব্লক dia blok kila PS depan no PS kila post office bu kila bebang kila Oke tabuk no lukurok ni thani tamu kok kesana musuh tei sorkari tei tamu sekamai. जों लोकरन थानि क कसाना मुसुंगो लोकरक पैलाव त जों अम्पिउ तंमानि जनो बदला खाइ फाइनानि बागै कयै जनो कामिउ तुबुखा जों बरनि कयमा बाय बरक जनो सामा बाय जों फाइक्या ताव स्कुल बहायनो 10 मास जों खाइ तंमानि यागलो इन्टारभिउ रक पाइमानि यागलो बो ताबुक बुताइ खरजों छिले उन खनामानि बा Nge a jorau to lukun borok histono rihuni nahan mani nge tau bu jehetu lukoronu bu angamon koina mutungo jengno nahar fru to para ni cerai rok phringjak yang tongmani phringjana bagai ni nahar ka nge tabu bu ang lukorono bon koinai jengno tabu bahaino jengno mantheng obaike lukuni borok rok bahain jono suba khangke belai ni janai nge tai hapang no bang mon koina ni musungo jeng beton maya wisi 10 mas jeng khlai phaimani Hingga tabu bahan jeng maya, hingga jengke salsa le mana nu, tabu beton maya pano salsa le jeng interview ro guri wei tiki jak ba jeng mana ini asai tong mani, hingga tabu tai koroksan si silek klai tong jeng kanaka hingga jeng bela ni khat hingga hain bagai ang hapang no bukoi nai, borok bahan no cin bagai wan chok teng jeng jehetu rang rung maya wei si 10 mas klai tong man ba borok no bang jono no riteng ni koyuta hapang no. Ini sini mulu. Ani chini mungka ani bumungke Milon Kumar Koloi ani burini bumungke Tuni Rani Deborma